एम्फौ गुबै दं नै सिखिरि जालायलायबाय बैजों नोंसोर जिरायग्राल' जादो दे गावसोरसो जिरायना थाखाय नामा अब्लाय ओरै फै माइ जाखो बियो सारान माइखौ खोन्थानो हागोन नामा अ बावनो लिरनाय दंजोबखायो हायो नाम लिरनाय दङ नाम लिरनाय दंखायो ने आच्छा ओरैनो बुंनायदो दे ओरैनो बे माइब्रानिफ्राय माइब्रा सियाल दङ औ ओमफ्राय माइब्रा सियाल औ वाव ओमफ्राय माइब्रा जोसा दङ माइब्रा जोसा औ औ जोसाया मोनबेसेबाव माइब्रा गोजा ओ दे आं सोंना लाग्रोनि र' दे माइब्रा गोजा औ ओरैनो मुंथामसोआव मोनबाय माइब्रा गोजा माइब्रा मोदोमग्रा औ माइब्रा सियाल औ ओमफ्राय बेनोसै आरो ओमफ्राय आगुनि माइफोर दङ बेहाय नै थुला फान्थि माइमा गोदोनि औ ओमफ्राय दा बेफोरथ' गैला ना ने मा बेफोरथ' गैला दा दायो गैला बेयो एखे गोदोनिसो गोदोनि माइमा बे गोदोनि आसु गोसोम गोदोनि आसु गोसोम ओमफ्राय पान्जाब बक बे मोदोमग्रा फिसा दे हामबायसै सरि मा होनदों गोदोनि गानग्रा जोमग्रा जाहैबाय गोदोनि गोजा ने आच्छा औ आखाइजों दानाय आच्छा जेन'बा बाव लिरनाय दं जाहैबाय नैबेनो ने मा होनो बे ड्रिल बर'नि मा होनो बेखौ ओमफ्राय नैबे बैरागि सादोर ओमफ्राय नैबे साइकेल चेन ओमफ्राय बे गानग्राया गानग्रा जोमग्राया माने सिगांनि आच्छा आसान कम्पास दानायनि ना बियो एकदम गोदोनि नानि सानैमोना गाखोदो नामा बाव नैबा सि दाग्रा बेना ने माने जिराय होथारा आरो बिसोरो हा सिङा हाबो आरोखि औ नानि सौहैनायसो दोङो अबे बे राइडिंनि मामा हेबनाय नामाथाय राइडिंनि मामा हेबनाय गायदो माइ नङागोन ना देनानै गायद' नोंबो माइयानो मोनजोबखाबाय हनै गाला फैदो नैबो लास्ट
Ayu ada. Hah? Sudah berani no? Mama dong jaga bisnya. Video. Sao nó sẽ vào tháo cái đang lấy gì lại vậy chứ mình? Có bức kia? Có bức kia có thể. Ayo ada. Ada bila? Ada mau mai sini enggak? Mai enggak? Ini enggak. Kamu siapa? Eke. Ini merupakan hasil. Ada kalau gundeng ni. Ayo deh, kita sudah. Thank you.